नार्जारि दङ, बिथांमोनखौबो लोगोआव फैफानो खावलायबाय। नै बिथां बिग्राय ब्रह्म, बयबो आखाइ खबनो खावलायबाय बिथां बिग्राय ब्रह्म। बिथां बिग्राय ब्रह्म सारखौ जोङो जोंनि बाथौ फुजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथां सारखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथां बिग्राय ब्रह्म, बयबो आखाइ खबना होनांगौ। बिथांखौ जोङो सिनायथिनि उनाव जिरायनो थाखाय जों खावलायगोन आरो बिनि उनाव जोङो खावलायनो लुबैदों बिथांनि बिसि पद्मिनि ब्रह्म बिथांखौ जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो बिथांजोंनोबो गांसे आर'नाइजों कमिटिनिफ्राय बरायनाय जाबाय। बिथां पद्मिनि ब्रह्म। गोजोननाय थाबाय। बिथांजोनि उनाव जोङो मोननो हादों बिथां जोंहा बिग्राय ब्रह्मनि बिब' प्रतिमा नार्जारि, बिथांखौबो जोङो जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। नै बिथांजो प्रतिमा नार्जारि। बेनि उनाव सिनायथि होनो लुबैदों जोंहा सासे मेथाइ रोजाबगिरि लैथोमा बसुमतारी, बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय। बयबो आखाइ खबना रायजोफोर। बिथां लैथोमा बसुमतारी। जोङो कमिटिनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाहरबाय। लोगोसेयावनो जोंहा मोननो हाबावदों बिथां लैथोमा बसुमतारीनि बिसि अनजालि बिसिखौबो जौसाङाव फैनानै सिनायथि होनो खावलायबाय। लैथोमा बसुमतारीनि अनजालि बिसि आनसारि ब्रह्म बिथांजोखौबो जोंनि जौसाङाव फैनानै सिनायथिखौ होनो जोङो खावलायबाय। नै बिथांजो आनसारि ब्रह्म, बयबो आखाइ खबनांगौ आरो बिथांजोनोबो जोङो गांसे आर'नाइ होनानै बरायनाय जाबाय। गोजोननाय जाबाय बिथांजो ब्रह्मनिसिम। आरो बेजों लोगोसेनो जोंनि बे देंखो मोनाबिलिखौ समाय होग्रोनो थाखाय मेथाइ रोजाबग्रोनो थाखाय जों खावलायगोन बिथां लैथोमा बसुमतारीखौ। नै दा जौसाङाव फैगोन लैथोमा बसुमतारी।